खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाई गोस्रि बसुमतारी जेरै ना फानना जाग्रा दाउ ब्रयलार फानना जाग्रा मैगं थाइगं फानना जाग्रा सुबुंफोरनो मोनसेनि उनाव मोनसे हेफाजाब होगासिनो दं बिटिआर सरकारा थिग बेबादिनो फिन दिनैबो बिटिआरनि 16 नि सिमा 17 नं सुबाइझार 18 नं थुरिबारि आरो 19 नं मानास बियाबनि ना फानना जाग्रा सुबुंफोरनो गंफा साइकेल रानना होदों बिटिआरनि इयाम राकेश ब्रह्म आरो इयाम धनन्जय बसुमतारी बिथांमोनहा इयाम राकेश ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला गासै बिटिआरआव फिसा फालांगि मावग्राफोरनो हेफाजाब होनायनि असिलायै गासै 25,000निफ्राय बांसिन साइकेल राननाय जाबाय। बोसोर मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिथोन लेखा जोंनि बिटिआर सरकारा जोंनि जि ना फानग्रा जोंनि आबौ बा आदामोन दङ फंबायमोन दङ आरो बिखेखकरि गाइखेर फानग्रा आरो अमा बेदर बयलार फानग्रा जायफोर भेन्डरफोर दङ बिथांमोनखौ थांना थानायाव जाहाथे गोरलै राहा बिथांमोना जाहाथे गोरलैयैनो बेफार खालामनो हायो बेखौनो नोजोर बोनानै जोङो प्रत्येक डिस्ट्रिक्टआव प्रत्येक बोसोरावनो जोङो साइकेल रानना होबोगासिनो दङ आरो दिनैहालागै ना फिग्रा आरो अमा बेदर फानग्रा सुबुंफोरनो 25,000 साइकेल जों अलरेडि डिस्ट्रिबिउसन खालामदों बेनो दिनै बिजनियाव जोंहा सुबाइझार आरो मानास आरो थुरिबारि बे मोनथाम ब्लकआव दिनै साइकेल राननाय हाबाफारि जादों आं बेवहाय नुजाफैदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि गासैबो जोंजों लोगोसे दंफायो आरो नोंथां बेथ' सासे गरिब सुबुङा सानसेयाव 500 बा 400 रां खामायनायखांनायनि उनाव बिथांमोनहा दैनि दिनै जिहेतु गावनि जिउखौ खांनांगौ जायो गावजों लोगोसे फिसा खांनांगौ जायो गावनि न'खरनि मानसिफोर दङ दा बिनिखायनो बिथांमोना साइकेल गंसे बायनो थाखाय बिराद गिदिर जिउआव चेलेन्ज जायो बिराद चेलेन्ज बे चेलेन्जखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा मिथिगौ बेखायनो जाहाथे बे चेलेन्जनिफ्राय बिथांमोना रिलिफ मोनो आरो गोरलैयैनो जाहाथे माने गावनि जिउखौ खांनो हायो बेनो गुबै थांखि आरो